खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना दिनै जोबोर गुसुं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों बे गुसुं बाथ्राया जाहैबाय दसे उनाव मेट्रिकनि रिजाल्ट होगोन आरो बे मेट्रिकनि रिजाल्ट होनायाव नोंथांमोना गमामायैनो नुनो मोनगोन बर'निफ्राय सासेबो टपार लिस्टआव गैया नोंथांमोना टपारनि लिस्टखौ मोनखाजोब्बाय जानांगौ थेवब्लाबो नोंथांमोना स्क्रिनाव होनानै होगोन नाथाय मानो बेबायदि बर'फोरा टपाराव फैया बे जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि टप 10 लिस्टआव बर'फोरा दिनैसिम फैया बर' मिडियामनिफ्राय सासेबो गैया बा बर' सुबुंनि नामखौनो जों नुनो मोनाखै बे दायनिगिरिया सोर गोबाङानो बुङो फोरोंगिरिफोराल' दाय जानो हागौ फोरोंगिरिफोरा गोबां दाय थागोन क्लास मोजां खालामा नांगौ बादि फिननाय होआ नांगौ बादि बर' मिडियाम फरायसालियाव मोजां सोलोंथाइ मोना नाथाय बेनो अराय सैथोना बेनो 100% सैथोना मा फरायसाफोरा दायनिगिरि नङा मा बर'नि समाजखान्थिया दायनिगिरि नङा मा बर'नि बिमा बिफा गार्जेनफोरा दायनिगिरि नङा जानो हागौ फोरोंगिरिनियाव दाया 60% थाबाय आं मानिबाय फोरोंगिरियानो 100% दायनिगिरि जानो हाया बे रिजाल्ट गाज्रि जानायाव बेवहाय बहि नायग्रानिबो गोरोन्थि थानो हागौ दिनै जों नुनो मोनदों बर' मिडियामनिफ्राय टप लिस्टआव फैया स्टेन्ड फैया माब्लाबाबो जोबोर मोनसे दुखुनांथाव मा जाहोननि थाखाय बर'फोरा दिनैसिम स्टेन्ड मोननो हाया जोंनि लाइमोनफोरा दिनै नुनो मोनदों ससियेल मिडियाआव बांसिन एक्टिभ फेसबुकआव एक्टिभ इउटुबाव एक्टिभ बायदिसिना बेबायदि ससियेल मिडियाआव एक्टिभ बायदिसिना एन्टारटेनमेन्टआव बांसिन एक्टिभ एन्टारटेनमेन्ट होनबा बर' सुबुंफोरखौ आरो बुंनांला दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजाङै गोसो होना फरायनाय सुबुंनि जोबोर आंखाल आरो बेबायदि गोसो होनानै फरायनाय थैसोमनानै फरायनानै बावसोमनानै फरायनानै गावनि रिजाल्टखौ गावनि फिउचारखौ दानो नागिरनाय बेबायदि मानसि फरायसा नोंथांमोना जोबोर खम मोनगोन आरो जोंनि बिमा बिफाया गावनि गथ'नि मोजांनि थाखाय बेसेबां एफिसियेन्ट हिसाबै खस्थ' खालामो मा नोंथांमोना एग्जाम्पल होनो हागोन दिनैनि थासारियाव फोरोंगिरिफोराल' रायजाबाय थायो नाथाय जोंनि गार्जेनफोरखौ दिनै रायग्रा रावबो गैया जोंनि गार्जेनफोरखौ दिनै बुंग्रा रावबो गैया नोंथांमोना गमामायैनो मिथिगौ बर' सुबुंबा थारैनो मिथिगौ बर' गामिफोराव खैथाव उन्दुयो खैथाव जायो गावनि गथ' गथायखौ फरायहोनो थाखाय बेसेबां हार्ड लेबार खालामो नोंथांमोना कमेन्टआव लिर नोंथाङाबो जुदि गार्जेनबा नोंथाङाबो जुदि सोरबा फरायसानि एमइ स्कुलाव हाइ स्कुलाव फरायबाय थानाय कलेजाव फरायबाय थानाय फरायसानि जुदि गार्जेनबा नोंथाङा नोंथांनि गथ'खौ माब्लाबा 8 घन्टानिफ्राय 10 घन्टा फरायहोनो हानाय 6 घन्टानिफ्राय 7 घन्टा 7 आवार्स 6 आवार्स 8 आवार्स 9 आवार्स 10 आवार्स 11 आवार्स बा डे एन्ड नाइट बेबायदि फरायहोनो हादोंना माब्लाबा मा नोंथाङा गार्जेन हिसाबै नोंथांनि गथ'खौ माब्लाबा बेबायदि गेदेमा सुबुंनि माखासे बाथ्रा बुंनानै मटिभेट खालामनानै 8-9 घन्टा 8 घन्टा 9 घन्टा 10 घन्टा बेबायदि फरायहोफेरनो हादोंना बांसिनानो हायाखै गोबांनि बिथोराव सोरबा साफा दं 1 लाखनि बिथोराव 10 जन 20 जनल'सो मोनगोन बिदि गार्जेनखौ आरो बेबायदि गार्जेन लेभेलनिफ्राय जोबोर मोनसे उइक कन्डिसन दं जोंनिया जोंनि बर' समाजाव बेबायदि उइक कन्डिसननि थाखाय दिनै स्टेन्ड फैया डिस्टिंसन फैया दिनै टप लिस्टआव फैया दुखुनांथाव 35 लाखनो जोंनि पपुलेसना गासै आसामाव 25 लाख होनना बुङो सोरबा 15 लाख होनना बुङो सरकारि हिसाबै 15 लाख 20 लाख जानो हागौ आरो बै 15 लाख 20 लाख सुबुंनि मादाव मा सासेबो टप लिस्टआव फैनो हाया नो डाउट बर'नि पार्सेन्टेजआ बहुत हाई जादों नो डाउट बर' मिडियाम फरायनाय फरायसाफोरनि पार्सेन्टआ जोबोर हाई जादों नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे बर'फोरा टप लिस्टआव टप 10 लिस्टआव हाबनो हाया बेबायदि ब्रेन गैयि नङा बर'फोरा दिनै जोंनि मानसिफोरनि जि थिंकिं लेभेल साननायनि जि सिस्टेम बे साननाय सिस्टेमा इडुकेसन लाइननि नङा जोंनि मानसिफोरा गुबुन गुबुन खोथाखौ गोबां साननो हायो गोबां टेलेन्ट गुन दं बायदिसिना एक्टिंनि बेलायावनो जा मोसानायनि बेलायावनो जा खेला धुलानि बेलायावनो जा सबबो टेलेन्ट दं फरायनायावबो टेलेन्ट दं नाथाय मा जाहोननि थाखाय एसेबां गोबां पपुलेसन थानाय मोनसे हारिनि सुबुंफोरा टप लिस्टआव हाबनो हाया बिनि दायनिगिरिया मा फोरोंगिरियानो मारल'ना मा फरायसालियानो न' आथिखालाव जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां प्राइभेट स्कुल दं सरकारि स्कुलखौथ' मानसिफ्रा नेग्लेक्ट खालामखायो आं दोनबाय सरकारि स्कुलखौ गोबाङानो माने जोबोर गाज्रि नोजोराव नायखायो नङा होमबा सरकारि स्कुल बेबायदि नोजोराव नायखायो नाथाय गोबांथ' प्राइभेट स्कुल ओंखारदो बै प्राइभेट स्कुलाव माथो जोबोर मोजां मोजां क्लास जायो नाथाय बै प्राइभेट स्कुलनिफ्राय सासेबो ओंखाराखै सरकारि स्कुलनिफ्रायथ' गैयानोखा सरकारि स्कुलाथ' डेमेज नङा होमबा नाथाय प्राइभेट स्कुलनिफ्रायबो ओंखाराखै जाहोना मा खमसे खम प्राइभेट स्कुलनिफ्रायथ' ओंखारनांगौमोन दिनै नोंथांमोना लिस्टआव नायबा नुनो मोनगोन आनन्दराम बर' एकाडेमिनिफ्राय 7 दं टपआव आरो बेबायदिनो गुबुन गुबुन सरकारि स्कुलफोरनिफ्रायबो स्टेन्डखौ जों नुनो मोनदों गुबुन मिडियामनि सरकारि स्कुलनिफ्राय बेबायदि टप लिस्टआव जों नुनो मोनदों नाथाय बर' मिडियामनिफ्राय जों नुनो मोनाखै थारैनो जाहोना मा हे बर' आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना गावनि गथ' गथायखौ मटिभेट खालाम फोरोंगिरिखौबो बुं नोंथांमोना गार्जेन मिटिंआव बा स्कुलाव फैनानै फोरोंगिरिफोरखौबो बा गामियाव मिटिं लानानै रायजो राजा मिटिं लानानै बबेबा फरायसालिनि फोरोंगिरिफोरा मोजां क्लास जायाखैबा बेखौबो बुं
बेबो नोंथांमोननि दायित्व बे खामानिखौ नोंथांमोना मावनो हाया दिनै फोरोंगिरिफोरखौ गोजाननिफ्राय गोलाव दान्दाजों थुहरबाय थायो नाथाय माब्लाबाबो कमप्लेन खालामनो हाफेराखै मानो रायजो राजाया लिंथुमनानै मानो रिजाल्टआ एसेबां गाज्रि होननानै मानो मिटिं खालामनो हाया बर' समाजा बेनि जाहोना फोरोंगिरिया नङा बेनि जाहोना समाज बर' समाज बै न'खर गार्जेन बिथांमोननि थाखाय जादों बेनिखायनो गार्जेन बिथांमोनाबो खमसे खम 40% दायित्व थायो रिजाल्टनि बेलायाव फरायनायनि बेलायाव बेनिखायनो आं दिनै मेट्रिकनि रिजाल्ट नायनि सिगां बे बाथ्रा बुंबाय हे बर' आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोन नोंथांमोना गावनि गथ' गथायखौ फरायहोनो थाखाय उत्साह हो मटिभेट खालाम बोसोन हो हाथाराबाबो फोरोंगिरिजों कअपारेसन लाखिनानै फोरोंगिरिजों कन्टेक्ट लाखिनानै गावनि गथ' गथायखौ फरायनो थाखाय नाजा नोंथांमोना साननाङा आंनि गथ'आ जोबोर गिदिर इउटिउबार आंनि गथ'आ जोबोर ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार आंनि गथ'खौ सबबो सिनायो आंनि गथ'खौ सबबो लाइक मारियो फेसबुकआव बेफोरखौ गासैबो नागार आंनि गथ'आ जोबोर मोसानो गोरों नो डाउट मोसानो गोरों धन्यबाद नाथाय मोसानायजों लोगोसे सोलोंथायाबो मोनसे पार्ट आंनि गथ'आ जोबोर मेथाइ रोजाबनो गोरों बेवहाय नोंहा दुगानांगौ जेबो गैया नोंथांनि गथ'आ जुदि फरायनाया थिग नङाबा नोंथांनि गथ'नि केरियारा जोबोर मोजां ब्रिलियेन्ट टेलेन्ट दंबाबो बै टेलेन्टआबो गोदोलांनो हागौ बेनिखायनो सोलोंथाया फार्स्ट जों दिनै डक्टर इन्जिनियारनिल' सिमां नुयो नाथाय डक्टर इन्जिनियार जानायनि सिगांनो माब्लाबाबो जोंनि गथ'फोरखौ हार्ड लेबार खालामनो गोख्रों नाजाथाबनाय बावसोमथाबनाय फरायथाबनाय खस्थ' खालामथाबनाय बे हुदाखौ सोलोङा सासे डक्टर बा इन्जिनियार बा साइन्टिस्ट जानो थाखाय बेसेबां हार्ड लेबार खालामनांगौ नोंथांमोना साननानै नाय बेसेबां हार्ड लेबार खालामनांगौबा बेनि खुनु लिमिट गैया नोंथांमोना साननैसोनि उनाव इसोरनिफ्राय गगनयान लन्च खालामनाय नुनो हागौ गगनयान बोसोरसेनि गेजेराव बा बोसोरनैनि गेजेराव चन्द्रायान 3 लन्च खालामनाय नुनो मोनगोन नाथाय बैफोरबादि जन्त्रखौ इनभेनसनखौ इनोभेसनखौ सोरजिनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायो बिगियानगिरिफ्रा नोंथांमोना मिथिबा फाग्ला जालांगोन दिन रात उन्दुनाय गैया जानाय गैया 2 घन्टा 3 घन्टानि सायाव उन्दुआ साइन्टिस्टफोरा बिनिखायसो बेबायदि हादरनि मोजांनि थाखाय दिनै बेबायदि सोमोनांथाव बाख्नायथाव दुगाथाव गोग्गाथाव इनोभेसनखौ सोरजिनो हादों बिगियानगिरिफ्रा नाथाय जोंनिफ्रा सानना लायो मा बाङाय फरायबानो जायो 5 घन्टा फरायबानो जोबोर फरायनाय बायदि मोनो 2 घन्टा फरायबानो जोबोर गोबां फरायनाय बायदि मोनो जोंनि बिमा बिफाया जोंनि गार्जेनफोरा गावनि गथ' 4 घन्टा फरायबानो जोबोर गोग्गान लायो जानि गथ'आ 4 घन्टासो फरायो बाय फरायो र' 9टा 10टा लागै फरायो र' बेबायदि गोग्गानानै लायो नाथाय लाजिनांथाव हरनि 9 बाजिसिम फरायनाया जेबो गोग्गानायनि बिसय नङा 3 घन्टा फरायनाया जेबो गोग्गानायनि बिसय नङा नोंथांनि गथ'खौ सोरबा ससियेल मिडियायाव जोबोर लाइक खालामबा सबबो साबस्क्राइब खालामबा फल' खालामबा बे गोग्गानायनि बिसय नङा बे जातिनि थाखाय जेबो मुलाम्फा होआ बेयो नोंथाङा माब्ला गोग्गानांगोन जेब्ला नोंथांनि गथ'आ ओरैबायदि मोनसे रिजाल्ट खालामदों जाय रिजाल्टआ हादरनि जातिनि समाजनि बयनिबो सन्मान लानानै फैदो अब्लासो गोग्गानांगोन नोंथाङा नाथाय 4 घन्टा फरायनायखौ लाना गोग्गायो दिनै बेबायदि बाङाय फरायनायखौ लाना गोग्गानायखायनोथ' गार्जेन लेभेलनिफ्राय अनुदाना अबदाना जोबोर खम जानानै फैदों बर' फरायसाफोरनि जौगानायाव गार्जेन लेभेला जोबोर उइक जानानै फैदों फोरोंगिरिनि बिथिंखौ आं बुंला फोरोंगिरिनि बिथिंखौ सोर बुंनांगोन समाजा बुंनांगोन आं बुङा आं गावनो फोरोंगिरि बेनिखायनो जोंखौ बुंग्राया आं बुंबा बोरैबा जागोन जोंखौ गुबुना बुंनांगोन जे बहाबा मोजां क्लास जायाखैबा स्कुलाव बै स्कुलखौ एरियानि मानसिफोरा मिटिं खालामनानै सावरायनांगोन नांलाय खमलाय नङा नांलाय खमलाय सोंखारिनायजों मुगैनायजों इनसाल्ट खालामनायजों रायखुमानायजों जेबो उन्नति जानाय नङा नोंथांनि गथ'आ फोरोंगिरिखौ नोंथाङा जुदि गोजाननिफ्राय रायखुमाबाय थायोबा बै स्कुलाव उन्नत जाया बै फरायसालिखौ नोंथाङा दावगाहोनो हाया रिजाल्टखौ दावगाहोनो हाया नोंथांनि गथ'नि रिजाल्टखौ मोजां खालामनो हानाय नङा नोंथाङा अन दा स्पट सावराय मोजाङै सावराय डेम'क्रेटिक भाबै सावराय गोजोन खुसियै सावराय मा जादों प्रब्लेमा जों मा मावनांगोन दानि जुगाव बेफोरखौ सावराय दिनै जोंनि बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्टस इउनियना बे खामानिखौ मावोमोन नाथाय बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव एसे उइक जानानै दं कन्डिशना खारन गोबां सुबुङा माने स्कपखौ होआ जालांदों आरो मावनो नाजाबाबो कर'नानि थाखाय 2 बोसोराव बेवहायबो डिसअर्डार जादों अल बड' स्टुडेन्टस इउनियना जाखिनि नाजादोंमोन बेखिनि नाजानाया जुदि जोंनि समाजाव जायोबा समाजनि सुबुंफोरा जुदि बेखौ खालामनो हायोबा गमामायैनो बर'नि रिजाल्टआबो टपआव फैगोन होननानै आं सानो स' दसेनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन बा मोनबायबो जानो हासिगौ सोरबा आसा खालामबाय नोंथांनि न'खरनिफ्राय नोंथांनि गथ' थारैनो नोंथांनि गोग्गानाय बायदि रिजाल्ट खालामगोन बेबायदि आसा खालामनायजों आंनि बेबायदि इसे रायनायबो टाइप मटिभेसनबो टाइप नलेजबो टाइप
बोसोनबोथाय बेखौ फोजोबबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि नलेज मोननाय बायदि मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो जेसेबां हायो गार्जेनफोरनो शेयार खालामनानै हो। आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइबबो खालामनो दाबाव। खुलुमबाय।